क'क्राझार सोहोरनि सरासनस्रा सुबुंफोर आरो फालांगिरिफोरनि थाखाय गोनांथार रादाब। बाहायनो मोननाय नंला प्लास्टिकनि मना आरो फालांगिरिफोराबो फाननो मोननाय नंला प्लास्टिकनि बेग। नङाब्ला होनांगोन जुरिमाना। क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ दिनै क'क्राझार सोहोरनि सरासनस्रा सुबुंफोर आरो फालांगिरिफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथि होदों। बे फोसावथियानो जाबाय आबहावाखौ संरैखाथि होनायनि गुदि नोजोरजों क'क्राझार सोहोराव प्लास्टिक बाहायनायखौ बन्द खालामनो थांखि लानाय जाबाय। फोसावथि बायदियै क'क्राझारनि सरासनस्रा सुबुंफोरा जायखिजाया प्लास्टिक एबा पलिथिन काप, थोरसि, प्लेट, थार्मकल बायदिफोरखौ बाहायनो मोननाय नंला आरो गलादार एबा फालांगिरिफोराबो प्लास्टिकनि बेग आरो मुवा बेसादफोरखौ फाननो मोननाय नंला। जुदि क'क्राझार नोगोर आफादनि बिथोनखौ मानियालासे सोलियोब्ला होनांगोन जुरिमाना। प्लास्टिक बाहायोब्ला प्लास्टिक वेस्ट मेनेजमेन्ट रुल 2021 नि आयेन बायदियै क'क्राझार नोगोर आफादा गोख्रों राहा लानो थियारि। बेबायदिनो आयेनखौ सिफायोब्ला हलसेलारफोरनिफ्राय 10,000 रां, खुस्रा फानग्रा गलादारफोरनिफ्राय 5,000 रां आरो फिसा फिसौ गला आरो बाहायगिरिफोरनिफ्राय 1,000 रां जुरिमाना होनांगोन। लोगोसे प्लास्टिक बाहायोब्ला आयेन बायदियै फालांगि फसंथानफोरनि लाइसेन्सखौ केन्सेल खालामनाय जागोन होननानै फोसावथिनि गेजेरजों मिथिहोदों क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ। क'क्राझार सोहोरनि सरासनस्रा सुबुंफोर आरो फालांगिरिफोरनि थाखाय गोनांथार रादाब। बाहायनो मोननाय नंला प्लास्टिकनि मना आरो फालांगिरिफोराबो फाननो मोननाय नंला प्लास्टिकनि बेग। नङाब्ला होनांगोन जुरिमाना। क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ दिनै क'क्राझार सोहोरनि सरासनस्रा सुबुंफोर आरो फालांगिरिफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथि होदों। बे फोसावथियानो जाबाय आबहावाखौ संरैखाथि होनायनि गुदि नोजोरजों क'क्राझार सोहोराव प्लास्टिक बाहायनायखौ बन्द खालामनो थांखि लानाय जाबाय। फोसावथि बायदियै क'क्राझारनि सरासनस्रा सुबुंफोरा जायखिजाया प्लास्टिक एबा पलिथिन काप, थोरसि, प्लेट, थार्मकल बायदिफोरखौ बाहायनो मोननाय नंला आरो गलादार एबा फालांगिरिफोराबो प्लास्टिकनि बेग आरो मुवा बेसादफोरखौ फाननो मोननाय नंला। जुदि क'क्राझार नोगोर आफादनि बिथोनखौ मानियालासे सोलियोब्ला होनांगोन जुरिमाना। प्लास्टिक बाहायोब्ला प्लास्टिक वेस्ट मेनेजमेन्ट रुल 2021 नि आयेन बायदियै क'क्राझार नोगोर आफादा गोख्रों राहा लानो थियारि। बेबायदिनो आयेनखौ सिफायोब्ला हलसेलारफोरनिफ्राय 10,000 रां, खुस्रा फानग्रा गलादारफोरनिफ्राय 5,000 रां आरो फिसा फिसौ गला आरो बाहायगिरिफोरनिफ्राय 1,000 रां जुरिमाना होनांगोन। लोगोसे प्लास्टिक बाहायोब्ला आयेन बायदियै फालांगि फसंथानफोरनि लाइसेन्सखौ केन्सेल खालामनाय जागोन होननानै फोसावथिनि गेजेरजों मिथिहोदों क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ।